दिनै मानाव गेदेर रन्जन दैमारि उदां अख्राङाव लाबोनो थाखाय बिपिएफनि दिनै मानो सासेबो एटेन्ड जानो हायासै, सासेबो मानो सावरायफानो हायासै? छे, लासिं सिं। চিগনেটৰী হিচাপে যিহেতু ৰঞ্জন দৈমাৰী ডাঙৰীয়া, তেওঁ এতিয়াও যিহেতু চিবিআইৰ কোৰ্টৰ কনভিকশ্যনত বা সুপ্ৰিম কোৰ্টত এপিল কেছ চলি আছে, ইয়াৰ বিষয়ে আমি আহ্বান জনাইছোঁ যে তেওঁলোকে চেণ্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টৰ পৰা ইণ্টাৰভেনশ্যন কৰি তেওঁলোকক যাতে ৰেহাই দিব লাগে আৰু তেওঁলোকক खौ आंनि इउटुब चेनेल माइ अपिनियन अफिसियेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदों, अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक, शेयार, कमेन्ट खालामनांगौ। आसा खालामबाय नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ सिगांनिफ्राय जेरैबायदि सापर्ट खालामगासिनो दं, बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै। आरो जायफोर आंनि चेनेलाव दा दिनैसो गोदानै फैदों, नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे लाइक, शेयार, कमेन्ट खालामलांनांगौ। दा नैबे ब्रादारा जोंहा मा मा बुंदों हो, नोंथांमोना मोजाङै खोनासंबानो जाबाय। आरो नैबे सारा मा बुंदों, नोंथांमोना मोजाङै खोनासंबानो जाबाय। फोरनो दिन्थिदो। दिनै मानाव गेदेर रन्जन दैमारि, जाय एनडिएफबिनि फाउन्डारखौ दिनै उदां अख्राङाव लाबोनो थाखाय आरो माखासे जेलाव थानाय साफ्रोमबो केडार लिडारखौ उदां खालामनो थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि, इउपिपिएल नेतानि बिबानगिरि, एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरि दिनै सावरायनायखौ नोंथांमोना लाजिदो। बिपिएफनि दिनै मानो सासेबो एटेन्ड जानो हायासै, सासेबो मानो सावरायफानो हायासै? छे, लासिं सिं। इउपि बिपिएफनिलायनो जाथिनि मावग्रा, समाजनि मावग्रा, रन्जन दैमारिखौ बख'ग्रा, एनडिएफबिफोरखौ जेलनिफ्राय उदां खालामग्रा, गिदिर गिदिर खोथा बुंनानै माखासे एनडिएफबिफ्राबो सापर्ट खालामग्रा नोंथांमोन लाजिदो। दिनैनि थारिखआव दिनै मा सावरायदों? नोंथांमोना गावनि मेगन, गावनि गोसो, गावसोरनि मेन्टेलजों सावरायनानै, फरायनानै, बुजिनानै सेस्था खालामदो। लाजियासै दिनैनि बे सावराय मेलाव, दिनैनि बे बाहागो लानायाव बिपिएफनि नेता थिफुथ्ला इंलिस बखिलायै लायै बासन होग्रा बिथांमोना दिनै मानो सासेबो बाहागो लायासै? दायखौ जाथिनि थाखाय लेखा लायै लायै बुनानै रन्जन दैमारिखौ इलेकसन समाव पलिटिक्स खालाम खालाम नोंथांमोना देरहादोंमोन। दिनै दा सावरायनांगौ, रायलायनांगौआ सोरमोन? दिनै सोरमोन? दिनै नोंथांमोना लाजिनायखौ मोनासै। बारा बुंला, आङो बुंबाय थागोन। सिन्डिकेटनि नामाव गंफायावनो 13,000सिम लादों जाहैदों। दा ओरै हमजालायबाय क'क्राझारनि बे सिन्डिकेट गेटआव। जों नङालाय, जों पार्टिनिसो होनना बुंबाय बिसोरो। अबे पार्टिनि होनना सोंबाय आं। दाना माबाखौ पार्टिनि नामखौ खिथानानै ब्लड थांबाय बिसोरो। ओरैनोथ' बिसोरो जोंनि इउथ बिपिएफनिसो दतमानि बिसोर फैदों जों होननानै सिकिउरिटिजों ब्लड थांबाय। जेबो रायलायासै बिसोरो। बे गायखौ जों मिथियालाय बेजों होननानै बिसोरो जेबो रायलायलाङासै। আপুনি একদম সঁচা কথা কবি হা। মোটামুটি ব্ৰইলাৰ গাড়ীখনৰ আপুনি যে ইয়াত ৰাখিছে, মানে অলপ পইচা ডিমাণ্ড কৰিছে এই ফাটগাঁও, এই লাব্ৰাবত ইয়াত তাতে, আপুনি ভালকে কৈ দিয়ক কিয় কাৰণে আৰু কোন কিবা জড়িত আছে তোমাৰ লগত। কিমান ডিমাণ্ড কৰিছে তুমি? 13,000 টকা কৰিছে। 13,000 টকা। আৰু এই 13,000 টকা ক'ত যায়? এইটো এণ্ট্ৰি জানিব, এইটো মইতো নাজানো দাদা। মই এতিয়াতো মই যিহেতু এহঁতক ফোন কৰি কৈছে, এইটোৱে মই জানো। এহঁতৰে নহয়, মোৰ লগত আৰু এজন আছে, বড়ো মানুহ আছে। ৰকিটো বড়ো মানুহ হয়। বড়ো মানুহ। এতিয়া কি? কি পাৰ্টিৰ মানুহ? পাৰ্টি মানুহ না কিবা সংগঠন, সোসাইটি, কি কিহৰ মানুহ? দাদা, এইটো মোক আৰু এই দুইজন মানুহ কোন হয়? এতিয়া দাদাকতো মই চিনি নাপাওঁ। দাদা বুলি ইউটিউবৰ মানুহ বুলি কৈছে যে। কোন ইহঁত? কি ইউপিপিএল না বিপিএফ না কি? এইটো মোক দিব। একটা গাড়ী ধৰিব পাৰিলে একটা গাড়ী ধৰিব এহঁতৰ লগত কাম কৰিলে 500 টকাকৈ হাজিৰা দিব সিহঁতে। 500 টকা। নহ'লে চিণ্ডিকেট চলি আছে এতিয়ালৈকে নাকি? नै रायजो राजाफोर, बे बाथ्राया एकदम नंखाय नङा दै, एकदम सैथोमारसो आरोखि। जायखौ जों बुंबाय थायोमोन, एमएलए अखिल गगै बिथाङा ससियेल मिडियाआव फैनानै बारम्बार बे बाथ्राखौनो बुंबाय थादोंमोन आरोखि। बिटिसि सरकारजों आसाम सरकारजों ना, बेदर, दाउदै, दाउ बयलारफोरनिफ्राय, जुमायनिफ्राय बेसेनि रां खांगासिनो दं सिन्डिकेटनि नामाव होननानै एकदम दिनै खेबसेबाव फोरमान जाफैबावबाय आरोखि। दा बिथांमोनाथ' लादोंलै गंफायावनो 13,000, 15,000, 20,000 सिन्थाय लादों। जौनिफ्राय लादों, दाउ बयलारनिफ्राय लादों, ना बेदरनिफ्राय लादों, दाउदैनिफ्राय लादों, जेबो नागारखायाखै। बिथांमोनाथ' लादों, गावसोरा ना, बेदर, जुमायजों सानफ्रोमबो रुजु रुमु जागासिनो दङ, गाननाय जोमनाय गोदान गोदान लागासिनो दङ, न' बिल्डिं लुगोन माला बिथांमोना, गारि मथर बायगोन माला बे रांजोंनो। नाथाय गोरिब गुन्द्राफ्रा मा मोनदों? गोरिब गुन्द्राफोराथ' बे रांखौ मोनाखै। बिथांमोना सिन्डिकेटनि नामाव ओरैबायदि बुरजा बुरजा रां लाबाय, नाथाय गोरिब गुन्द्राया बेखौल' मोनबाय। दावदै दैसेनि दामखौ 10 थाखा, 11 थाखा होनानै बायनानै जानांनाय, ना बेदरनि दामखौ दाम होसन होसन बायनानै जानांनाय, दाउ बयलारनि दामा बांफैबाय, मुवा बेसाद जानाय लोंनायनि मुवाफोरा दामा बांफैबाय। दा गोरिब गुन्द्रा मिडिल क्लासनि मानसिफ्रा जेखि जाया मुवा बेसादखौनो हाया हास'वा दाम होसन होसन बायनानै जानांदों। जायखौ दाखालि आसाम सेसननि बाजेट सोलिबाय थाब्ला मानाव गेदेद एमएलए उखिल गगै बिथाङा मा खालामदों? लामायाव ओंखारनानै प्रटेस्ट रेलि खालाममारदों आरोखि। नै बिटिसि सरकारजों आसाम सरकारजों ना बेदर दावदै जुमायनिफ्राय ओरैबायदि रां लादों, एगजामपोल देखाय देखाय बिथाङा फोरमायजोबदों आरोखि। दा बे बाथ्रायानो नंखाय नङा, दिनै सैथोथि दं होननानै फोरमान खालामबावबाय। आरो बिथांमोना ओरैबायदि मानसिनिफ्राय लादों, जाय मानसियानोखि बेफार फालांगि खालामनानै जानो होननानै बे खामानिखौ मावदों, खुनु गावनि लकेलनि मानसि होननानै खुनु कनसिडारेसन गैखाथारा आरोखि। एकदम लानायनि नामाव ओरैबायदि लाखादों आरोखि। बेसे दुखुनांथावना बाथ्रा। दा बिपिएफ सरकारा बिपिएफनि लाइमोन लिडारफोरखौ, बिपिएफनि कर्मिफोरखौ बेयावनो एंगेज खालामनानै दोनदों आरोखि, जों मोनथिनाय बायदिब्ला दै। आरो बेनो दिनै फोरमान जानानै फैदों आरोखि। बेखिनियानो रायजो राजा नोंथांमोन, thank you. बिपिएफनि नेताफ्रा tiger is back होननानै हाग्रामा महिलारि बिथांखौ मासे मोजां मोसाजों रुजुगासिनो दङ। नंगौ, मोसाया मासे नायनो मोजां जुनार, नाथाय बेयो हाग्रानिसो जुनार, जायखौ थांनाय 2005 मायथाइयावहाय जोंनि गेजेराव लाबोनाय जादोंमोन। जाय मोसानि थाखाय 2008-9 मायथाइनि गेजेराव बिदा फंबायनि गेजेराव राजखान्थियारि दाङाबाजि जानानै गासै 157 जन मानसिफ्रा थैनो गोनां जादोंमोन। आरो एखे लिन्थ्रियैनो 2011-12 मायथाइनि गेजेराव आरोबाव दाङाबाजि जानानै गोबां मानसिफ्रा थैनो गोनां जादोंमोन, जायखौ सुबुं समाजा गाज्रि मोननानै बे मोसानि सायाव रागा जोंनानै थांनाय 2020 मायथाइयाव मानास नेसनेल पार्कआवहाय हगारना हैनाय जादोंमोन। आरो दुखुनांथावनासिन खोथाया जाहैबावबाय, जाय मोसायानोखि सुबुं समाजाव फैनानै मानसि अरथारो, बे एखे मोसाखौनो बिपिएफआ फैगौ 2025 मायथाइयाव लाबोबावनो नाजागासिनो दङ, जायखौ सुबुं समाजा मोनथिखागौ बे मोसाया आरोबाव फिन सुबुं समाजनि गेजेराव फैफिननो हाला। थेवबो बे मोसानिफ्राय सुबुं समाजा जेब्लाबो सांग्रांथि थानाया मोजां होननानै आं सानो।